रोजाबथारा बेलेग रोजाबसै माने प्रेक्टिस गैया जोङो जमा लोगो मोनाखैना आरामजों बेनिखायनो एसे दाउट दङ जोङो बैसागुखौ रोजाबगोन बेबो एबार बैसागुआवनो रिलिज जानाय मेथाइ बेखौबो आंनि चेनेलावनो होनाय जादोंमोन बेखौ रोजाबसै बैसागु मोसानो सोर सोर रेडि दङ सिगांनिफ्रायबाबो मोसा गोदोनाखौब्लाबो सोरबा ओरैनो थानो नाङा आथिंखौबाबो सोमावनांगोन गासिबो नोंसोरबो ओरै जिरायना थानायफोराबो दा गोदोनाखौबाबो सोमावथारनांगोन ओरैनो दाजिलाय आखाइ खबनायाव मानो लस जाया मोनसे आखाइ खबनानै गोबानो मोनसे आखाइ खबनांगौ गासिबो थेंक इउ नोंसोर आखाइ खबबाथाय जोङो फैसा होनायनिफ्राय बांसिन माने मोजांसिन मोनो आरो गोजोननाय मोनो गोजोन्थों क'क्राझाराव माथो मोसाग्रा सिख्लाफोर दङ होननाय खोनासोदोंमोन बिरादनो गैया मानोना मोसाग्रा होननायानो गैया माथो रावबो सासे ओइ मादै मोनजोंनो जेनजोब्बाय नोंसोर मोसानानै जानो जोंना साब्रै साब्रैया रावबो हाया बिसोरजों आरो सोरबा हायोबा जयेन जाबाय बिथांमोनजों बैखिनियावबो मोसानांगौ एसे दे
बेखिनि नामानो गरमथार मादैना बोरैया ओइखिजाना सानैल' सिखारबाय आरो नांबावगौमोन सानैसो नांबावगौमोन बेखिया खम जाबाय एसे एबार एसे डिस्क' मोसानांगोनलै नोंसोरो एबार डिस्क' मोसानांगोन एसे दख'नाफोरा मोजां गोदानखा दख'नाखौ गोदान गानखादे खाखौनो मोना खिन्थु डिस्क' मोसानांगोन एबार एसे आरो जायनाबो दासो जादों बरिया जायखिजाया बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जोंहा दिलीप सारा जोंखौ लेंहरदों बिसिम बेयाव जोंखौ मेथाइ